दिनैसिम आं मोनसे गोदान खन्थाइ लाबोबावबाय। नोंथांमोना बे खन्थाइखौ गोसो होनानै खोनासंगोन। आं खन्थाइखौ आवरायनोसै। खन्थाइनि मुङानो जाबाय हांमा थानाय। आय' सोर बुंनो हागौ संसाराव सुबुंनि जिउआव दुखु दाहा गैया होननानै। दाउ अमाफोर बायदि आलाय सिलाय, मोनजानायफ्रा मोनजादों, मोनजायैफ्रा खुगायाव खुदै, मेगनाव मोदै लुगैबायदोंसैल'। हांमा गोनां जिउ निखावरि बे समाजाव रावबो नाजाला नामा? सिरि मोनदो उन्दुना थानायफोर, खारफानो जुजिदो समजों लोगोसेयै। गाबखांसैल' बिखाया, दुखुल' मोनसै जिउआव। बेसेबां गादब जाबावनो जोंलाय हांमा थानाय जिउखौलाय। समाजा बिदिनो जालांगोनसो नामा? समा थोनाखै जोंखौ आला गला दाथा होनना। समाजआबो जानांगौ जों बयखौबो नेवसियाखै। दिनै जों गाव गावसो बुजियाखै, नाजायाखै आवगायाखै। गोख्रों जादो बयबो गाव गावनि आथिंखौ आवगायहोदो। नङाब्ला जिउआव हाथा हामा रायखसनि आथिं गुदियाव गिनानै गावखौनो गथायनांगोन। ओरैनो दाथासै दैथायदो हारि समाजाव गोदान मुं। बर' समाजनि नङाब्ला गंगार खर' नांगोन समाजआ गादब जागोन। रुजुन नांगोन खर'आव गिलिर बिबान। अराय समाव गोसोखांनांगोन जौमोननि जारिमिनाव अन्थाइनि मोदै। गोजोन्थों। बे खन्थाइनि गेजेरजों लोगोफोर आंनि बिदि बुंलांनाय खन्थाइयाव गोरोन्थि जानो हागौ, निमाहा होगोन होननानै खावलायनाय जाबाय।